गावनि अन लाइफखौहाय जोङो सेक्रिफाइस खालामनानै जोङो मावनानै जों स्ट्रागल खालामनानै जि एकर्डखौ जों खालामबाय बे एकर्डआव सोरबा सासेयाल' खालामाखै मोनफ्रोमबो आफादा बेयाव ज' लोगो नांनानैहाय मोनसे अष्टदारि NDB संगठनखौ लानानै दिनै मोनसे पिस एग्रिमेन्ट बेखौहाय खालामनाय जादों। बेयावहाय जोंनि नांगौ बायदि गासैबो क्लजफ्राव जोंहा दंजोबो। जों बेखौ मावफुंनो हायोब्लानो जोंनि गासैबो थांखि बिथांखिया जाफुंनानै फैजोबगोन। संग्राम खालामनायाव मोनसे हारिखौ सिबिबोबाय, दा आजिरा लानायखौनो जों बुंनांगोन। दा बेनि उनाव नोंथाङा रायजोनि थाखाय मा मावलांनो थियारि? मेन बिथांमोना जि जोंनि बे एकर्डनि माखासे प्रसेसफोरखौहाय मावनो गोनां जोंहा दङ। दा बेखौ जोङो मोनफुङोब्लानो गासैबो जोंनि जिबनाव जों नुहुराखै। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो नैबे समाव आं बरायना लाबाय। दिनै मोनसे हाबाफारि नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन सिगांनि समाव जोङो उनस'नाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव बे समाव सिगांनि समाव जोङो लाबोदोंमोन आरो बेनि गेजेरजोंनो जे ओनसोलनि आरो जायगानि रायजो राजाफोरनि जों बिनि थासारिफोरखौ बिथांमोननि मा सुबिदा उसुबिदा जादों बेखौ जोङो नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया सिगांनि समाव होदोंमोन। दिनैबो आङो चिरां जिल्लानिनो मोनसे जायगायाव दङ आरो जाय जायगायावनो गुबुन गुबुन जायगानि थामहिनबा क'क्राझार आरो चिरां जिल्लानि बारग' NDB बिथांमोना दङ। बिथांमोननिफ्राय आं मोनथिनो नाजागोन जे BTR गोजोन गोरोबथाजों लोगोसे बिथांमोननि संग्राम खालामनाय बेनि गोबां बाथ्राखौनो बिथांमोनजों जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जे उनसंनाय हाबाफारिनि गेजेरजों मोनथिनो थाखाय आखायाव लागोन आरो गंफ्रोमबो बाथ्रा थामहिनबा मोनफ्रोमबो जाखिनि बिथांमोनाव देबोर नांनाय सोंथि थामहिनबा बिथांमोना मावबोनाय जारिमिनारि बर' हारिनि थाखाय मावबोनाय अबदानफोरखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनथिहोनो थाखाय नैबे समाव नाजागोन आङो। नंगौ, नैबे समाव नोंथांमोना गोलाव सम मोनसे मोन्थोरखौ लानानै नोंथांमोना बै समाव संग्राम खालामनाय हाग्रा बंग्रा नोंथांमोना 34 बोसोर थाबोबाय आरो थाबोनानै नोंथांमोना बे समाव उदां अख्रां थामहिनबा नैबे समाव नोंथांमोना BTR गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव रायजो राजाफोरजों गामिजों न'खरजों गोरोबनानै थाफैनो बे समाव हाबाय। सार, नोंथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन दे माबायदि गोसोखौ नोंथाङा मोनदों बे समाव? हाजासे बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय। बाथ्राया जाहैबाय गोबाव समनि बाथ्रा, बेखौ बुंनो थाङोब्ला गोबाव टाइमबो लागोन। दा आं इसिबां माने बाथ्राखौ बुंनो सानला। दानि जेरावनाखि एग्रिमेन्ट सुक्ति जाखांनायनि उनाव जेरैबायदि परिबेस फैदों बेखौ लानानै आं सरासनस्रायै सुंद'यैब्लाबो माखासे बाथ्राफोरखौ खेंफोरथि होनो नागिरदों। बेवहाय हयथ' गासै साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे जोंनि गासै बिदा फंबाय जोंनि जेराव जों जेरैबायदि ज'यै सिगाङाव जेरैबायदि थाबोदोंमोन जाबोदोंमोन बेफोरखौ लानानै जाहाथे जों गोदान मोनसे सिमां लानानै जों मोगथाङाव जेनेबा मोगथां महराव जेनेबा समाजजों गोरोबनानै माबोरैहाय थानांगौ, थासारिखौ जों माबोरैहाय गोरोबलांनांगौ बेफोरखौ लानानै आं सुंद'यैब्लाबो बुंनो सानदों। बाथ्राया जाहैबाय सिगांनि जोंनि जेबादि आर्म स्ट्रागल पिरियड बियो जोबनानै थांबाय। दा गभर्नमेन्टनि नाजानाय, जोंनि माखासे बर'नि दैदेनगिरि इन्टेलेक्सुवेलफोरनि नाजानाय आरो लोगोसे आसाम सरकार, भारत सरकार बिथांमोननि नाजानायाव जों दिनै मोनसे एग्रिमेन्ट बा सुक्तियाव फैनो हादों। बेयो जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव। जों बाख्नायनांगोनबो जायफोर दैदेनगिरिया जोंखौ गार्जेन हिसाबै दैदेनलांदों बिथांमोननिसिम आंनिफ्राय हाजासे साबायखर। बाथ्राया जाहैबाय दानि जेरैबायदि एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जेरैबायदि थासारि बेफोरखौ नायोब्ला जोङो बुंनांगोन थोंजोङै बाख्नायथावना आरो गोजोनथावना। खारन सिगांनि जेरैबायदि हालोद बेफोरखौ नायोब्ला जों दा जथेस्थ' उदाङै गावनि बेक्ति जिबनजों लोगोसे रायजो राजाजों आइ आफा बिदा फंबाय जाथि खुरमा बाय बाहागि गावनि न'खर परियाल गावनि फिसा फिसौ बिसि फिसा जों बयबो जयै मोखां नुलायनो हादों। बेनिफ्राय साबसिन आरो गोजोननाय जों बेखौ जिबनाव जों नुहुराखै। दा बेनिखाय जों खावलायनायजों लोगोसे जोङो माखासे दायथ' लानानैबो जों समाजजों गोरोबनानै जों माखासे खामानिफोरखौ जों मावलांनांगोन। नंगौ, बाथ्राया जों आर्म स्ट्रागल जोबनाय लोगो लोगो जे जोंनि मावनांगौ खामानिफ्रा जोबलांगोन बे नङा। जों समाजजों गोरोबनानैब्लाबो समाज सेवा बा माबा मोनसे मावनानै जानानै बेफार फालांगि बा आबादारि बा माबा मोनसे गावनि न'खर फोथांनायजों लोगोसे समाजखौ माबोरैहाय गेना गोरोन्थिनि थाखाय गुबुंले बारहावानि थाखाय जों माबोरैहाय गोग्गो समाज दानो हागोन, जों बेफोरावबो जों आखाइ होनाया जोंनि थाखाय मोनसे रिभलिउसनारि हिसाबै जांख्रिथाय हिसाबै जों मावनांगौ दंबावो होननानै आं सानो। दा बाथ्राया जाहैबाय साफ्रोमबोनि साननायजों आंनि साननायजों हयथ' गोरोबाबो जानो हागौ। सोरबाया इन्टारेस्ट दं, सोरबाया इन्टारेस्ट गैया।
जायफोरा गोसो दं हयथ' दिनैसिम गोसो होथाबनानै जायखौ समाजनि गेजेराव हाबनानै बबे गेना गोरोन्थि बेफोरखौ जाहाथे आसि थुयै थुयै जेनेबा बबे गोरोन्थि बेफोरखौ सं दानै दानै मावलांबाय थादों बेफोरखौ जों बाख्नायनांगोन। आरो जायफोरा गोसो दङ बिथांमोनाबो गावबा गाव आयदाखौ लानानै फारफ्रोमनिफ्राय बेफार फालांगिनिफ्राय लानानै गावनि न'खर फोथांनायजों लानानै जेनेबा न'खर समाज फोसाबनायजों लोगोसे जाहाथे समाजजों गोग्गो मोनसे आब्रुथि गोनां मोनसे बारहावा लाबोनो हायो बेखौ आं खावलायदों। दा बाथ्राया जाहैबाय बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव जों थोंजोङै जों बुंनांगोन जाय बिथांमोना जोंखौ दिनैसिम बिटिआर सरकारा बा बिटिआर हालामनि गेजेराव जायफोरा बिटिआर सरकारखौ दैदेनदों बिथांमोनखौ जों बाख्नायनांगोन। सोरबाया नंगौ जोंनि गेजेराव बिमा गोबांनि फिसा हिसाबै सोरनिबा थाखाय साबजायाबो जानो हागौ बा सोरबाया मोजां मोनो सोरबाया मोजां मोना बे बेक्ति हिसाबै जोंनि थोंजोङै जों सासे रिभलिउसनारि हिसाबै जांख्रिथाय बोसोर बोसोर खालामबोनाय हिसाबै जोंनि मेगनजों जों नुनायाव हयथ' एसेबां मानि गेना गोरोन्थिखौ जों नुवाखै। जेरावनाखि दिनैसिमहालागै सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै 3 बोसोरल'सो बारलांदों। बेखिनि समाव जों साफ्रोमबो गावनि साननाय हनाय लुबैनाय गावनि सिमांखौ हथात जाजोबनांगौ बेबो नङा। खारन सरकारनिबो मोनसे खोथा थायो गासै समाजजों लोगोसे बबेबा मोनसे सुक्तिकारि बा एग्रिमेन्टकारि मोनसे माबाखौ संगठननि समस्याखौ समाधान खालामनांगौबो बे जुक्ति फैया। खारन जोंनो टाइम नांगोन समजों जों गोरोबनांगोन। बाथ्राया जाहैबाय थोंजोङै जों बुंनो थाङोब्ला सुक्तिया जेनेबा नोङो एनडिबिखौनो लानानै मोनसे सुक्ति जाबाय। बेवहाय जों गोग्गानोबो थाङा जों बुंनोबो थाङा बे सुक्तियाव जे जोंहा माबा मोनसे डिमान्ड थाथारनांगौ बेबो नङा। एग्रिमेन्टआव जेरैबायदि दङ बेफोरखौ जोङो मोनफ्रोमबो आखरे आखरे मावलांनो हानायखौनो जों लुबैयो। बेनो जोंनि थाखाय मोनसे गोजोन थासारि। खारन सुक्तियाव जेरैबायदि दङ बेखौ हयथ' रायजो राजानि मोनसे गोजोननाय फिथाइ। दा बेफोरखौ मावलांनो हाजोबोब्लानो हयथ' बेयो साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे जोंनि गासै मावथि लोगो एनडिएफबि मोनसे गोजोननाय। दा दिनै समनिबो आंखाला बेनो जों 3 बोसोरनि गेजेराव हयथ' जों रानिं खामानिखौ जों मावजोबनो हायाखैबो जानो हागौ। बाथ्राया जाहैबाय सिगाङाव लकडाउननि खोथा फैबाय। लकडाउनाव खमैब्लाबो 1.5 बोसोरसो ओरैनो बेखार थांखाबाय। बिनि गेजेराव नों सरकारा जेबो खामानि मावनो हाखाया। खारन नोङो फारफ्रोमनिफ्राय समस्याखौ जों बयबो बुजिखागौ। दा फैयै फैनानै जेनेबा 2 बोसोरनि गेजेराव मोनसे सुक्तिनि माखासे दफाफोरखौ मावलांनांगौआबो गोरलै नङा। मोनसे समनिबो खोथा थायो। आरो हयथ' जों आसा खालामदों दानि जेरैबायदि सरकार खुंथाय सोलिबाय थानाय बिथांमोना हयथ' खोथा जेरै होदों खामानिखौ मावलांबाय थादों आरो मावलांबाय थागोन। आरो बिनि अनगायैबो जोंनि हालामाव बा जोंनि बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि गावजों गाव दाङाबाजि दावराव दावसि गुबुन जातिजों सोंखारिलायनाय बा गावजों गाव माबा मोनसे सन्देह थालायनाय बेफोर हयथ' जोंनि गेजेराव गैया जालांदों। जों बेखौ बाख्नायनो नांगोन। आरो हयथ' जों जुदि मोजाङै मोजां थासारिखौ लाबोनो हायोब्ला साफ्रोमबोनि दैदेनगिरिफोरनि साननाय हनाया जुदि गोरोबोब्ला जोंनि गेजेराव गेना गोरोन्थि जुदि बुजिलायनाय थायाब्ला जोंनि गेजेराव धोरोम बबेबा मोनसे संगठन पार्टिफोरखौ मुं सुवाबालानो जाति हिसाबै जों माबोरैहाय गाबथानो हानांगौ बर' जातिखौ जों माबोरैहाय बुहुमाव सिनायथि होनो हानांगौ जातिया मोनसे सिनायथि जानोब्ला जों माबोरैहाय जुक्ति थानांगोन खौसे जानांगोन जों बेफोरखौ जों खौसे जाजानायखौ जों लुबैदों। लिडार हिसाबै जोंनि गेजेराव थानांगौ आरो लिडारनिबो मोनसे सिमा थानांगौ। लिडारनि सिमनाया बेनो जातिनि मोनसे थोंजोङै मोनसे जातिया मा बुस्थु बेखौ बुजिनो रोंनाय जानांगौ। दा जातिखौ जुदि थोंजोङै सिगाङाव दोननो हायोब्लासो बे सासे लिडारनि मोनसे जयगथा। जाय लिडारा जाय दैदेनगिरिया थोंजोङै बबेबा मोनसे पार्टिखौ बबेबा मोनसे संगठनखौ मुं सुनानै गावखौनो जुदि अभार स्मार्ट गावखौनो जुदि एक्टिभ जेनेबा गोरों होननानै लानाया बे मोनसे जुक्ति नङा। समाजजों मावनानै माबा मोनसे फिथाइ होनो हानायासो समाजनि लुबैनायखौ माबा मोनसे सान्थि गोजोननाय होनो हानायासो बे सासे दैदेनगिरि। दा बेनिखायनो आं खावलायदों एसेबां मानि बाथ्राखौ आं बुंनो लुबैया बा सोरखौबा आङो थोंजोङै सोरखौबा मुं सुनानैबो बुंनो थाङा। आथिखालाव जेरैबायदि सोलिबाय थानाय जोंनि गेजेराव जों नुबाय थादों पलिटिक्सआ जोंनि थाखाय देरसिन पलिटिक्सआनो जोंनि थाखाय सिगां। दा बेखौ जों थोंजोङै दोनालाबानो पलिटिक्सआ जेनेबा नों समसो बेखौ जों मोनबाय थाया। जाहाथे जाति हिसाबै जों थांना थानोब्ला जुगे जुगे जों जुदि बर' हिसाबै जुदि जों सिनायथि होनोब्ला जों गासैबो दैदेनगिरिनि साननाय हनाया जों एखे जानांगोन।
जों दुखु खस्थ' जाति जेनेबा बिदा फंबाय जुदि बुजिलायनाय जुदि दङब्ला जों बबे न'खराव जोनोम मोन्दों होनना बुङोब्ला जोंनि बिमा बिफाया सोर होननानै बुङोब्ला जों बेखौ जुदि साफ्रोमबो जुदि सासे दैदेनगिरिया जुदि आखरे जुदि सिन्था खालामनानै जुदि मावलांनो हायोब्ला जोंनि गेजेराव दाङाबाजि गावजों गाव मुगैलायनाय मुं सुलायनाय बा माबा मोनसे गोरोन्थि बुजिलायनाय सोरखौबा माबा मोनसे आसि थुलायनाय बेफोर समस्या जोंनि गेजेराव जोबनानै थांगोन बेखौ आं खावलायदों। जों जेराव समाजजों हाबनानै जों नुबाय सिगाङाव हयथ' जोंनि गेजेराव जों समाजा जोंनि थाखाय एसे जानगारावमोन जों दा प्रेक्टिकेलि मोगथाङाव जेनेबा जोङो बे एकर्डनि थ्रुयै जादों होननानै नोंथाङा सानो नामा? जिखिनि नोंथांमोना ससाइटिजों जिखिनि जानगाराव थानानै खामानि मावदोंमोन नोंथांमोना गोलाव सम गुबुन जायगायाव थानानै बै समाव आन्दलन खालामनानै नोंथाङा बे समाव ससाइटिजों गोरोबनानै नोंथांमोना थाफैनो हादों बे मोनसे खारन होननानै सानो नामा जे एकर्डनि गेजेरजों बे जाफुंदोंमोन? नंगौ बेयो थोंजोङैनो जों सिदा जों बुंनांगोन जोंनि थाखाय बे एकर्डनि गेजेरजों गोजोन थासारिखौ जों लाबोनो हादों। खारन जोङो सुक्ति जायामोनबा माबा मोनसे एग्रिमेन्ट जायामोनब्ला हयथ' जोंनि गेजेराव समस्यानि मोनसे दोहौ बा थैनि बाना बेखिनि परिबेसा जोबनो रोङै खारन बारायनायनि लामायावसो दंबाय थायोमोन। जाहाथे बे जिनिसा जोंनि गेजेराव जि एग्रिमेन्ट जानाय लोगो सुक्ति जानाय लोगो लोगो बे जिनिसा गैया जालांदों आरो जुदि जादोंब्ला बेफोरखौ जों माबोरैहाय गोरोबलायनायनि गेजेरजों माबोरैहाय जोङो खामानिखौ मावलांनो हागोन बेखौ नाजानायासो जोंनि खामानि। दा बेनिखाय आं खावलायदों दानि आथिखालनि जेरैबायदि बारहावा बेफोरखौ लानानै जाहाथे जोंनि गेजेराव थैलायनाय बुथारलायनाय माबा मोनसे गावजों गाव सोंखारिनाय गावजों गाव माबा मोनसे फेरफाथिलायनाय बेफोर जाहाथे गैया जायो बेखौ जों लुबैदों। जोंनि थाखाय पार्टिया देरसिन नङा जाथिया देरसिन। पार्टिया जेनेबा मोनसे मा होनगोन बेखौ गावबा गाव मोनसे मथ' जेनेबा गावनि मोनसे लुबैनाय बायदि जायहा जेनेबा जाय पार्टिखौ मोजां मोनो बे गावनि बेक्तिनि खोथा। सोरखौबा जुदि माबा मोनसे पार्टियाव थांथारनांगौ बबेबा मोनसे जाथारनांगौ होनना बुंनाया बे मोनसे पार्टिनिबो मोनसे जुक्ति फैया। बेनिखाय जाय बेक्तिया जाय पार्टिखौ मोजां मोनो गावनि गोसोजों सायख'नानै बबेबा मोनसे पार्टिखौ सापर्ट होनाया बे गावनि खोथा। खिन्थु पार्टिखौ लानानै गावजों गाव मोनसे दाङाबाजि सोमजिनो थाङोबा बे जोंनि गेजेराव बेसेबांबा गिदिर खहा जाहाथे जोंनि गेजेराव फैया। जाय मोजां मोनो बे गावनि खोथा बेखौ जों जर जबस्ति जों खावलायनो साना। दा बाथ्राया बेनो लास्टाव आं बेखौबो बुंनो लुबैयो दा जेनेबा जोङो जाय पार्टिखौ लानानै जाय पार्टिया दिनैसिम जोंनि खामानि जेनेबा आद्रा थानाय खामानिफोर एग्रिमेन्टनि जेरैबायदि मावनो गोनां खामानिफोरखौ जेनेबा दा मावफुंनानै होबाय थादों बा मावलांनांगौबो दंबावो जेरावनाखि जों थोंजोंनो बुंनांगोन दानि रुलिं गभर्नमेन्ट सोलिबाय थानाय बिटिआरखौ दैदेनलांबाय थानाय मानाव गेदेर जोंनि प्रमद सारानो दिनै जा खामानि मावदों मोजांखौनो मावदों। सोरनिबा थाखाय साबजाया जानो हागौ बे गावबागाव बेक्ति खोथा। जोंनि नुनायाव जोंनि दानि सोलिबाय थानाय दानि आथिखालनि जेरैबायदि बारहावा बेखौ जोङो थोंजोङै मोजांखौनो जों सानना लानांगोन। आरो जों बेखौनो जों बेक्ति हिसाबै जों बुंनांगोन जाय जेनेबा सोलिबाय थानाय दा इउपिपिएल सरखारा दिनै बेखिनि खामानिखौ जुदि मावनो आखायाव लादोंब्ला जों बिथांमोनखौनो जोङो दिनै गोसो मोदोम होनानै जों दिनै सापर्ट होदों बा मावलांबाय थादों दासिमबो दंबाय थायो। आरो जेब्लासिम जोंनि एग्रिमेन्टनि माखासे दफाफ्रा मावफुंजाया अब्लासिम जों बिथांमोनजोंनो जों दंबाय थायो। सरखार जेराव थायो बेयाव पावारबो थायो। सरखार थायोब्लानो माखासे खामानिखौ मावजोबनो हायो। दा बेनिखायनो आं गासै जोंनि मावथि लोगो बिथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे जोङो मालायनि खोथा लानानै सोरनिबा मुं सुनानै सोरनिबा माबा फाव फान्दायनायाव जाहाथे सोरनिबा उन थाङाबालानो जाहाथे पावारखौ लानानै पावारजों सिथाबनानै जोंनि जेखिनि खामानि मावनांगौ आद्रा खामानि दं जाहाथे बेफोरखौ जोङो दिनै नङा गाबोन नङा समफोर लासैनो जों माबा मोनसे आदाय खालामनो हायो। बे आदाय खालामनो हानायानो जोंनि थाखाय साक्सेसफुल। नोंथांनाव फैफिनगोन जों बे समाव मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेथे बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय। बेनि सिगाङाव जों जुदि नोजोर होयोब्ला 34 बोसोरनिबो सायाव जे बारग' एनडिएफबि बिथांमोना बे समाव गुबुन जायगायाव हाग्रा बंग्रा थानानै बिथांमोना गावनि जिउखौ आरो हारिखौ सिबिबोदों। सासे एनडिएफबि हिसाबाव बा सासे एनडिएफबि महराव बिथांमोना माबायदि खामानि मावजानोखौ लुबैयो बे समाव मिथिनो थाखाय आखायाव लागोन। दे दा मा बुंगोन बे समाव सासे नोंथाङा बारग' एनडिएफबि हिसाबाव माबायदिखौ जाजानो लुबैयो? जोङो बारग' एनडिएफबि जोङो बेयाव जुथुमदों चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्लानि। दिनैहाय जि सोलिबाय थानाय जि जोंहा सान्थि सुक्ति बेखौ लानानै जों जोबोद गोजोननाय दङ। दिनै जि सरकारा दिनै जि रुलिङा दिनैहाय सालायबाय थादों
आरो गोबां खामानि मावनो गोनां खामानिखौ मावबाय थादों। बेयो खोब माने बियो मोजां बाथ्रा। जों गोलाव सम जोङो संग्राम खालामबोनानै दिनै जों मोनसे सान्थि सुक्तिखौ दिनै जोङो मोनफुंनो हादों, बे जोंनि मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। दा जों बेखौ लानानै जोङो गोबां सान्तिखौ जोङो मोननो हादों। जोङो गोबाव सम जोङो गावजों गाव जोङो नुलायनो हायाखैमोन, न'खराव जों फैलायनो हायाखैमोन। जोङो गावजों गाव एना एनि जोङो थैलायनो गोनां जादोंमोन। दा बेबायदि गासैनिफ्राय बेबायदि दाङाबाजि गोबां बेबायदि खस्थ' भुगिनांनायनिफ्राय दिनैहाय सेक्रिफाइस जोङो जाथिनि थाखाय खालामदोंमोन। दा बे गासै सेक्रिफाइस खालामनानै गोबां जोंनि सुबुं बर' माहारिफ्रा दिनै जिउ गारनांनानै सोरबा बिमाया दिनैहाय जिउ बावबोनो गोनां जादों। सोरबाया दिनैहाय गोबां समावहाय गोदाव सोराव बिदिनो थैनो गोनां जादों माखासे जोंनि जाथिनि खाथिराव। दा बेफोरनिफ्राय जोङो नांनानै जोङो स्ट्रागोल खालामबोनानै जों दिनै मोनसे मोजां मोनसे परिबेस, मोजां मोनसे जोंनि थांखि बिथांखिखौ जोङो मोनफुंनो हादों। दा बेयाव जोङो खोब रंजाथाव बाथ्रा। दिनैहाय गोबां जेनेबा दुखु खस्थ'निफ्राय जोङो दंमोनब्लाबो जोङो सोरखिबोनानै जों दिनै मोनसे जाथिनि थाखाय मोनसे गोबां मोनसे रंजाथाव जोङो बे मोनसे इसुखौ जोङो मोननो हादों। दिनैहाय जोङो सान्तिखौ होनना बुङोब्ला जों दिनैहाय गोबां जोङो दुखु खस्थ'आव थादोंमोन, जोङो थैदोंमोन, अब्लाबो जों दिनै नांनायजों जों मोनसे फिथाइखौ जों मोनफुंनो हादों। जि सरकारखौ जोङो दिनैहाय जोङो इउ पिपल जि रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोना जि जोंनि बे एकर्डनि माखासे क्लसेसफोरखौहाय मावनो गोनां जोंहा दङ। दा बेखौ जोङो मोनफुङोब्लानो गासैबो जोंनि जाथिनि थाखाय मोजां मोनसे परिबेसा फैजोबगोन बेखौ जोङो सानदों। मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन। जिहेतु जों नुनो मोन्दों मोनसे खौरां बिजोङाव जिहेतु फोसावदोंमोन, बाथ्रा बुंदोंमोन। बेवहाय बुंनाय जादोंमोन जे एनडिएफबि आरो एबसु लोगो नांनानै बै समाव मानसि बा ससाइटियाव दावराव दावसि आरो ससाइटिखौ बुथारग्लुंनाय खालामदोंमोन नामा? आं मिथिनो थाखाय आखायाव लागोन। नाजागोन आङो मिथिनो थाखाय नैबे समाव बे थारैनो बेसेबां सैथो बे बाथ्राया। बेखौ लानानैनो गोबां जों समाजारि बिजोङाव बुंनायखौ नुनो मोन्दों। दा थारैनो टारगेट खालामना जों जुदि बुङोब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जानि सासे दैदेनगिरिया बे बाथ्राखौ बुंदोंमोन, जाय बाथ्राखौ लानानैनो गोबां सुबुंफोरानो फिनजाथाय होनायखौबो जों नुनो मोन्दों। मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन थारैनो बे बाथ्राया बेसेबां सैथोथि दं। दा बे बाथ्रानि सायाव आं बेखौनो बुंनो सानदों, जि जोंनि सायाव एलिगेसन होनाय आबसु आरो एनडिएफबिआनो बे समाव गावथारदोंमोन, मानसि बुथारदोंमोन होननानै बुंनाय बे नंखाय। दिनै बे समावहाय जोङो जेब्ला सिजफायाराव फैयो, सिजफायाराव फैखांनायनि उनाव जोंहा एनडिएफबिहानो मोनसे ग्राउन्ड रुल्स दङ, गभर्नमेन्टजों होजाखानाय मोनसे ग्राउन्ड रुल्स। बे ग्राउन्ड रुल्स बायदिनो दिनै एनडिएफबिआ थानांदों। जोंनाव 3 डिजिनेटेड केम्प दंमोन, क'क्राझाराव सेरफांगुरियाव मोनसे, आरो बरबरियाव बाक्सायाव मोनसे, आरो उदालगुरियाव मोनसे। बे डिजिनेटेड केम्पफ्रावनो जोंनि जिनाखि आर्म्सफोर दं, बे आर्म्सफ्रा मोनसे स्ट्रं रुमावहाय दोनजानाय जादोंमोन। आरो बे रुमावहाय साबिया जोंनाव मोनसे आरो गभर्नमेन्ट साइडआव मोनसे थायोमोन। दा जों बबे आर्म्सखौ लानानै जों सोरखौ गावनो, बे मोनसे कुइसन। दा बेनिखायनो बे नंखाय। आरो दिनै आबसुखौबो बुंदों। दा आबसु बायदि मोनसे आफादा, बे मोनसे स्टुडेन्ट अर्गानाइजेसन, बिसोरो मालाबाबो मानसि बुथारनाय बा बेफोरबायदि भयलेन्सआव बिसोरो मालाबाबो मदद होफेराखै। जों बेखौ गासैबो मिथिगौ, रायजो राजाफ्रानो मिथिगौ। बे नंखाय एलिगेसन होननानै आं दिनै बुंनो सानो। बारग' एनडिएफबिनि थाखाय सोरखौ बांसिन नोंथांमोननि थाखाय सानो होननानै सानो? जेराव जे जों जुदि नोजोर होयोब्ला थांनाय समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया 17 बोसोर बिथांमोना सोरखार सालायलांबाय। बेनि उनाव आथिखालनि प्रमद बर' बिथाङा 3 बोसोर दा सोरखार बिथाङा सालायबाय। दा बेनि गेजेराव नोंथांमोनखौ सोर इम्परटेन्टसिन होदों होननानै सानो? नोंथांमोननि समस्यानि बागै, नोंथांमोननि जेंना जेंगोनानि बागै सोर सासे दैदेनगिरिया नोंथांमोननि थाखाय बे समाव नोंथांमोनखौ बे समाव खामानि मावनायाव हेफाजाब होदों होनना सानो? थोंजों बुंनो थाङोबाथ' दिनै आवगोलनि जिथुनाखि सालायबोनाय हाग्रामा बिथां आरो दानि सालायनाय प्रमद बर' सार, दा बेयाव फारागथिया जों थोंजों नायनो थाङोब्ला जों दिनै नुनो मोनो, बै समाव बिराद भयलेन्स जाबोदों, बिराद मानसि थैदों। बै न'खरनिफ्राय बै न'खर आलासि जालायनो हायि, बेफोरबायदि बिराद गाज्रि सिटुवेसन जादों। आरो बेयाव कमिउनेल क्लेशबो जादों। आरो बेवहाय जिनाखि थासारिया गाज्रि हिसाबै जोंनि जि इडुकेसननि जौगानांगौ लेभेल, बेबो बे समावहाय बिदि जायाखै, अनेक गाहायावमोन।
आरो स्पर्ट्सनि बिथिङावबो बियो जोबोद गाहायावमोन। दा जिथुनाखि दानि गभर्नमेन्ट सालायनाय बिटिआर गभर्नमेन्टनि दानि जोंनि CM प्रमद बर' सारनि दैदेननाय, दा बेखौ जों कम्पेयार खालामनानै नायोब्ला दानि गभर्नमेन्टआ मास बेटार जों बुंनो हायो। मानो होनना बुङोब्ला दिनैहाय एजुकेसननि बेलायावबो बिथाङा दिनै गोसो होनानै मावगासिनो दं आरो स्पर्ट्सनि बिथिङावबो आरो मोनफ्रोमबो गामि जायफ्रा गरिब गुन्द्रा जायफ्रा फरायनो हाया बेफोरनि थाखायबो मोनसे सिन्थाधाराजों बिथाङा मोजां स्टेप आसनिफोर होगासिनो दं। आरो दिनै NDBनि सायावहाय बिथाङा खुब सिरियास। मानो होनना बुङोब्ला दिनै बिथाङा बै समाव 2010निफ्रायनो बिथाङा NDBजोंहाय ज'यैहाय मुभमेन्ट खालामबोनानै बिथाङा दिनै NDBनि गासै दुखु जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ। दा दिनै बिथांनि सायावनो जोङो फोथायनाया बांसिन दङ आरो बिथाङा NDBनि सायावनो सिरियाससिन होननानै जों बुंनो हायो। नैबे समाव मिथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेते गोलाव सम नैबे संग्राम खालामबाय। संग्राम खालामखांनायनि उनाव बिथांमोना नैबे समाव नैबे मेन स्ट्रिमाव बिथांमोना फैनानै दा रायजो राजाफोरजों ससाइटिजों बे समाव बिथांमोना रायजो जागासिनो दङ। आङो नैबे समाव चिरां जिल्लानि बा चिरांनि बारग' NDBफोरनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु चिरां जिल्लाया सोलोंथाइ बिथिङाव गिबि सारियाव दङ। अल आसामनि बेलायाव गिबि सारियाव बिथांमोना दङ। आङो बे समाव मिथिनो थाखाय आखायाव लागोन जे चिरां जिल्लाया बे समाव सोलोंथाइ बिथिङाव मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव हादों। अल आसामनो बोसोरनै रेकर्ड खालामबाय। दा चिरांबासि हिसाबाव नोंथाङा माबायदि गोजोननाय मोनो? खुलुमनाय जासिबाय साफ्रोमनोबो। जोङो दिनै चिरां हिसाबै बेखिनि थासारिसिम सफैनायावहाय जोंहा गोजोननाय दङ, मोजां मोनदों। आगोलनि समावहाय जोंनि बे चिरां जिल्लानि स्पेसियेलि बे चिरां जिल्लानि सुबुंफोरखौ स्पेसियेलि बर'फोरखौ आरो गोबां रोखोमनि बिसिनि मेन्टेलिटिया बेलेग रोखोमनि जालांबाय बा बायदि रोखोम जों खोथा खोनासंनो गोनां जायोमोन आरो। जोंना ओरै SPफोर माखासे पुलिस प्रसासननि मानसिफोराबो बेबायदि माने चिरां जिल्लानि मानसिफोरनि मेन्टेलिटिखौहाय जोङो हमनो हाया बा बायदि रोखोम आरो मुं सुनाय, बेखायनो बिसोरो बेलेग नोजोरजों नायोमोन आरो। ओमफ्राय बुंनो थाङोब्ला गोबां जोंनि चिरां जिल्लानिफ्रायनो माखासे आन्दलन खालामनायफ्राव बा दावहा नांनायफ्रावबो आगान हैनाय जाबाय। बेफोरखौ नायनानै बिसोरो बेलेग रोखोमनि मोनसे थासारियावहाय दङ होननानै सानोमोन आरो। दा दिनैहाय जोङो सान्ति सुक्ति खालामनायनि उनाव जोङो सान्तिपुरि बैसोआव फैनायनि उनाव दिनै दिन्थिनो हाफिनबाय जे जोंनि चिरां जिल्लायावबो टेलेन्टेड मानसिफोरा दङ। सुबिदा मोनोब्ला गोजोन थासारि मोनोब्ला माने दावगानो हानाय बेबायदि मोनसे जोंनियावहाय मानसिफोर रोंगौथिया दङ। बेखायनो जोङो दिन्थिनो हानायखाय जोङो गोजोननाय मोनदों आरो बेवहाय जोंहा गोजोननाय दङ। जिहेतु जों नोजोर होयोब्ला चिरां जिल्लाया गाहायनिफ्राय जुदि नोजोर होयोब्ला जिखिनि जिल्लाफोर दं आसामाव बेनि गाहायसिनाव थायोमोन चिरां जिल्लाया। दा बे समाव नोंथांमोना टप लेभेलाव दङ। चिरांबासि हिसाबाव बे समाव नोंथाङा सोरखौ बुंगोन बेनि सायाव जे खामानि मावनाय आरो नैबे समाव एकर्डनि गेजेरजों जाफुंदों होननानै सानो नोंथाङा? बेखौहाय जोङो सिदायैहाय जोङो जोंनि दानि चिफ प्रमद बर' सारखौ बाख्नायनांगोन। बिथाङा इडुकेसननि सायाव गोबां माने बिथांखिफोर लादों। सुपार 50फोर बानायदों, जेनेबा UPSC बायदि रोखोमफोरावहाय बिथांमोना फाथायहरदों। बेफोरखौ नायनानैहाय माने जोंनि गोबां गथ'फ्रा दिनैहाय थुलुंगानाय मोनदों आरो साख्रि बाख्रिनि खोथाफोरावबो दिनै बिथांमोना गोबां स्टेप लागासिनो दङ। बेफोरखौ नायनानै थारमाने जोंनि गथ'फ्रा थुलुंगानाय मोनदों। दा बिथांखौ बाख्नायनांगोन। बिथांनि भिजनफोरा बिथाङा भिसनारि लिडार, जों बिथांखौ बाख्नायगोन आरो बे बिथिङावहाय। मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु जोङो सम सम जों जुदि नोजोर होयोब्ला सासे बर' लाइमोना पालसार गारि लानानै बा गुबुन गुबुन गारि लानानै गुबुन हारिनि जे न'खरफोर गामिफोराव थाङोब्ला मोनसे सन्देह NDFB होननानै मोनसे रिकगनाइज होयोमोन आरो जायखौ लानानैनो जाय बिथांमोना NDFB नङा बिथांमोना सासे सादारन बर' मानसिब्लाबो बिथांमोना बै दुखु खस्थ'खौ मोननांनो गोनां जादोंमोन। आं बे समाव मोनथिनो नाजागोन जे आथिखालाव बे थासारिखौ दंना गैला, बेफोरबायदि सन्देहआ जामारगोना जामारला, बेखौ आङो नैबे समाव बिथांमोननिफ्रायनो मोनथिनो थाखाय आखायाव लागोन। बिथांमोना बे बिथिङाव मा बुंगोन जिहेथु सिगांनि समाव जाय बिथांमोना NDFB नङाब्लाबो बिथांमोना गुबुन हारिनि गामियाव थाङोब्ला बिथांमोनखौ NDFB साजायोमोन बा बुङोमोन। बे बेलायाव मा बुंगोन? सिगांनि समाव जोङो बेफोरखौ मोना नङा मोनबोदों।
आरो ससियेल मिडियानि गेजेरजों एसे एनै जों नुनोबो मोनदों जोंनि जाथिनि गेजेराव सोरबाफोर स्टुडेन्टआनो जा बा सोरबा बेरायनो थांनायानो जा गुबुन जायगायाव जुदि हाबहैयोमोनब्ला एसेबाबो सन्देह खालामजायोमोन बा सन्देहनि गेजेरजोंनो एसे एनै होसोजायोमोन जों बेफोरखौ नुबोदों। खिन्थु नैबे बिटिआर सुक्ति जाफैनायनि उनाव जेलानाखि मोनब्रै फेक्सना ज' जानानै बिटिआर सुक्तिखौ खालामदों बिनि उनाव डिसबेन्ड जानाय लोगो लोगो दिनै जोंनि माखासे जेनाखि नेम निथि बे नेम निथि बायदियै डिसबेन्ड जानायनि उनाव साफ्रोमबो बर'नि माखासे लाइमोनखौ नोजोर होनानै दिनै मा आर्मसआ ले डाउन जानाय लोगो लोगोनो साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो समाजावनो जोंनि बर'नि थासारिया मोनसे मोजां नोजोरजों नायजादों। दा बेफोरखौ नुयोब्ला जोङो सिगांनि समाव जे थासारियाव सन्देह खालामजायोमोन दा जोङो बे थासारियाव गैला जों बेफोरखौ फिल खालामनो हायो। आं बेखिनिखौनो फोरमायथिनाय जाबाय। बारग' एनडिएफबि हिसाबाव नोंथाङा बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बेसेबां गोजोननाय दं? बिटिआर गोरोबथा होननानै बुङोब्लाथ' जोङो गोबां गोजोननाय दं। मानो होनोब्ला जोङो सिगांनि परिबेसजों दानि परिबेसजों रुजुनानै नायोब्ला गोबां माने आकाश पातालखौ जों मोनो। मानो होननानै बुङोब्ला सिगाङाव जोंनि गेजेरावहाय गावजों गाव सन्देह जालायोमोन आरो बिनि गेजेराव जोङो गावजों गाव मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगासिम थांलायलायनो हायामोन। दा गावनि गेजेरावनो जोङो गावजों गाव सन्देह खालामलायनानै होसोलायनाय मालायनाय बेफोरबायदि परिबेस दंमोन। खिन्थु दानि समावहाय बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो बेफोर परिबेसा गैला। जों गोसो बायदियैनो थांलाय फैलाय खालामनो हायो। जोङो दा बेफोरनि सायाव सिगांनिफ्राय दानि परिबेसा खुब मोजां होननानै जों बुंनो हायो। सासे एनडिएफबि हिसाबाव नोंथाङा माबे बिथिंखौ नोंथाङा जाजानो लुबैयो, सोरखारखौ मावजानो लुबैयो? आङो सासे एक्स एनडिएफबि जानानै जों बेखौनो सरकारखौ खावलायनो लुबैगोन। जोंनि जेनाखि माखासेनि जे रिहेबिलिटेसन मोननो गोनां दिनै बेफोरबायदिया मोनोब्ला मोजां जायो। आरो बेजों लोगोसे साख्रि बाख्रिनि खोथा, मानो होनना बुङोब्ला जोंनि गोबाङानो एसेब्लाबो खस्थ' खालामनानै फैबाय। दिनै बेफोर खस्थ' खालामनायनि फिथाइयाव जे बिटिआर सुक्ति जाबोदों, दा बिटिआर सुक्ति मोननाय लोगो लोगो जोंहा माखासे जेनाखि सुबिदा सरकारनिफ्राय मोननांगौ दिनै बैफोरबायदि सुबिदायाव जाहाथे साफा सानै थाबैनो मोनोब्ला बा सरकारा एरेन्ज खालामनानै बेफोरखौ एंगेज खालामनानै होनो हायोब्ला माने खुब मोजां जागोन। आरो बेजों लोगोसे सुक्ति खालामबोनाय हिसाबै बा आर्म स्ट्रागल खालामबोनाय हिसाबै बिटिआरनि जेनाखि सुक्तियाव थानाय दफा बैफोर दफाया जाहाथे आखरे आखरे मोजाङै इमप्लिमेन्ट जालांजोबो आं बेखौ लुबैयो। मिथिनो थाखाय आखायाव लागोन जे बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव बे समाव बिटिआरनि खुंगिरि थामहिनबा एनडिएफबिनि संग्राम खालामनाय, इउबिपिअनि एबसुनि संग्राम खालामनायजों मोनफुंनाय जे बिटिआर गोजोन गोरोबथा 2021 मायथाइयाव जानाय बे गोरोबथा बायदि बारग' एनडिएफबिनि थाखाय सोरखारा दानि खुंथाय गोहोआव फैनाय एकर्डखौ दहाय होनानै सोरखाराव फैनाय प्रमद बर'आ मा मावखो मिथिनो थाखाय आखायाव लागोन। खुलुमबाय। दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। बिटिआर गभर्नमेन्टनि सिएम प्रमद बर' सारनि जे मावनायनि बिथांखि हिसाबै जों बेखौनो नुदों दि एनडिएफबि एक्स एनडिएफबिनि थाखाय फिन रोदोमखां मोनसे ससाइटिनि थ्रुयै एनडिएफबिखौ जौगाहोनायनि थाखाय एनडिएफबिनि इयुन संसारखौ मोजां मोनसे लामायाव दिन्थिलांनो थाखाय फिन रोदोमखां मोनसे ससाइटिनि थ्रुयै खामानि मावबाय थादों। आरो दायो उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय आरो इयुन संसाराव जेनेबा खामानि मावलांनो थाखाय किसुमान आसनिफोरखौ गोदान गोदान जेनेबा नाम होनानै जिहेथु अनसाय बिथांखि, बेनिफ्राय जोङो बुंनो थाङोबा आसामनिफ्राय मोनसे डाइरेक्टलि मोनसे फैनाय जेनेबा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे आसनि हरदों। दा सेल्फ हेल्प ग्रुपफ्राव दिनै एसेब्लाबो जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जेसेबां हायो एसेबां फैसा हरनाय जादों। दा बेखौ नायोब्ला जोङो बिटिआर गभर्नमेन्टनि जे सिएम प्रमद बर' सारनि जे दैदेननाय जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जथेस्थ' गोजोननाय दं। बेखौनो आं बुंनानै दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिसिम फोरमायहरो। आरोबाव मा लादों नोंथांमोननि गेजेराव फिन रोदोमखांनि अनगायै बारग' एनडिएफबिनि थाखाय
मा मा राहा लाबावनो? बेखौ बुंनो थाङोब्ला दिनै जोङो आसनिखौ सानानै जोङो CMMआ जे बुस्थुखौ जों स्टेप लादों, जों बुंनो थाङोबा जोंनाव दिनै सिगांग्रो रोदोमखांनि थ्रुयै जोङो मोनब्रै माबाखौ जोङो दिनै डिस्ट्रिक्ट हिसाबै जों मोनग्रोनो हादों। जिहेतु डायरि फार्म, बेनिफ्राय जोंना राइस मिल, बेखौ जों मोनग्रोनो हादों। आरो उननि समाव जोङो माखासे गावनि खोथा होनाय बायदि बा मावलांनायनि जे आसा, बेखौ जोङो मोनफुंलांगोन होननानै जों आसा खालामो। नंगौ, जों नोंथांमोननि गेजेराव उनसंनाय हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन बिथिङाव नैबे समाव बिटिआर एकर्डजों लोगोसे बारग' एनडिएफबि माखासे जेंनाफोर, बेनि सायाव बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव मिन्थिहोबाय दङ। आरोबाव आं मिथिनो थाखाय आखायाव लागोन जे गोलाव सम संग्राम खालामबाय, संग्राम खालामखांनायनि उनाव बे समाव रायजो राजाजों गोरोबनानै बे समाव बिथांमोना थाफैबाय। आं बे समाव मिथिनो थाखाय आखायाव लागोन जे संग्राम खालामनायाव जातिनि थाखाय खामानि मावबाय, संग्राम खालामनायाव बिथांमोना हारिनिखौ बिथांमोना सिबिबोबाय। बे समाव आजिरा लाबाय, थामहिनबा बारग' बिथांमोना ससाइटिजों थानानै खामानि बे समाव मावफैबाय। बे समाव बिथांमोना बै संग्राम खालामखांनायनि समाव जिहेतु हारिखौ सिबिदों, बे समाव नैबे थासारियाव बिथांमोना माबायदि थानानै समाजजों गोरोबनानै खामानि मावलांनो थाखाय बिथांमोना आखायाव लादों, मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन। फिन बिथांनिफ्रायनो आं मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जे ससाइटिजों गोरोबनानै दा मा मावलांनो थाखाय थियारि, जिहेतु बै समाव संग्राम खालामनायाव मोनसे हारिखौ सिबिबोबाय, दा आजिरा लानायखौनो जों बुंनांगोन। दा बेनि उनाव नोंथाङा रायजोनि थाखाय मा मावलांनो थियारि? खुलुमनाय जासिबावबाय। जोंहा गोबाव सम संग्राम खालामखांनायनि उनाव समाजजों गोरोबनानै थाफैनाया गोरलै नङा। जोङो गोबां बेले बेजे लामाजों थाबोनायखाय हरखाबै जोङो माने एडजास्ट जाफैनो एसे गोब्राब जादोंमोनब्लाबो दा जोङो फ्राय एडजास्ट जानायाव दङ। दिनै जोंनि गोबां सोद्रोमाफोरा गावबा गाव माने थांनानै थानायनि राहाखौ लागासिनो दङ, मावगासिनो दङ। फिसा गेदेर बिदि खामानिजों खोथा गैया, जाय जेरै हायो ओरैनो मावनानै दा समाजजोंहाय गोरोबनानै सोलिफागासिनो दङ। ओमफ्राय लोगोसे आङो बेखौल' बुंनो सानदों, जोङो संग्रामखौ खालामदोंमोन भलुन्टारिलि। जोङो आं मोनजा बा दा मोनजा जाथिया थांनानै थाथों होननानै जोङो थांदोंमोन। जों बखुनु बेथन लानानै बा माबा मोनसे लानानै बिनिमयआवहाय जोङो बे संग्रामखौ खालामाखैमोन। बर' हारिनि थाखाय खालामनाय जादोंमोन भलुन्टारिलि। दा जोङो संग्रामखौ खालामखांनायनि उनाव थांनानै थानायखाय जोङो सफैफिनबाय। दिनैहाय जोङो बे सुक्तिखौहाय खालामनानै लाबोबाय। बे सुक्तिनि गेजेरजोंहाय गोबां रोखोम माखासे जोङो मोननो हाबाय। बेनो जोंनि थाखाय जथेस्थ'। दा सरकारा जोंनो मा होयो मा होआ जोङो बिनि सायावहाय जेबो बुंनो गोनां गैया, मानो होनोब्ला जोङो भलुन्टारिलिसो मावहैनाय जादोंमोन नालाय। खिन्थु जुदि जोंनो थांनानै थानायनि थाखाय सरकारा जोंनो बायदि रोखोम सुबिदा होयोब्ला मोजां, जोङो बेखौ आजावगोन आरो। दा जोङो रायजो राजाखौ बा जोंनि सोद्रोमाफोरखौ आङो बेखौनो बुंनो लुबैयो, दिनैनि जेनेरेसना जोंखौहाय माने बे संग्रामनि थाखायहाय जोंखौ बाख्नायब्लाबो हयथ' 100 बोसोरसोनि उनाव सोरबा जोंखौहाय गोसोखांगोन, नैबे बिथांमोना उमुक, जेनेबा रन्जन दैमारिमोननि टाइमावहाय बिथांमोना दावहा नांदोंमोन, गबिन्द सारमोननि समावहाय बिथांमोना दावहा नांदोंमोन, प्रमद बर' बिथांमोननि समाव बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन। बेनो जोंनि गोग्गानाय आरो। जों माने दावहा नांनो मोननाया खाफालनिसो खोथा। बयबो सुबुंफोरा माने दावहा नांनो, आन्दलन खालामनो मोना। गोबां मानसिफोरा माने महात्मा गान्धीनि समावहाय जोङो आन्दलन खालामदोंमोन बुंनानै लायो, सोरबा सुभाष चन्द्रनि समावहाय आन्दलन खालामदोंमोन होननानै बुंनानै लायो। जोंबो बिदिनो माने सानसे जोङो गोग्गागोन। दिनैनि जेनेरेसना जोंखौ बाख्नायाब्लाबो 100 बोसोरनि उनाव सोरबा बाख्नायोब्ला बेनो जोंनि थाखाय गोग्गानाय आरो। जोंनि लुबैनाया बेनो, जोङो बयबो साफा साफा जोङो जारिमिन हिसाबै जोङो दङ। बे जोंनि गोग्गानाय आरो। हामबायसै। नंगौ, बिथांनिफ्राय मिथिबाय, नोंथांमोननो मिथिहोबाय जे बिथांमोना बे समाव संग्राम खालामखांनानै नैबे समाव न' फारसे फैफिननानै बिथांमोना मा लुबैदों, मा हास्थायदों, बेनि सायाव बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय बा मिन्थिबाय जोङो। आं मिथिबावनो नाजागोन जे बारग' एनडिएफबिफोरा राजखान्थियारि खैसाराव गोग्लैदों नामा, जायनि थाखाय जों नुनो मोनो सम सम खना खनला जे बारग' एनडिएफबिफोरा सम सम खायसे सुबुंफोरखौ जों नुनो मोनो जे प्रेस मिट होनानै सोरखारखौ सोंखारिनाय, गुबुन फारसेजों सोरबा बेक्तिखौ सोंखारिनाय, बेफोरखौ नुनो मोनो। बेवहाय
राजखान्थियारि खैसार गोग्लैदों नामा जे बारग' एनडिबि बिथांमोननि मोनथिनो थाखाय आखायाव लागोन। बाथ्रायाथ' बुंनो थाङोब्ला जायफोरा जेनेबा राजनितिकनि बाथ्रायाव जेनेबा गोदौनानै दङ, जायफोरा राजनितिकजों लोब्बा लादों, बियो बेक्ति हिसाबै गावबा गाव बानायनानै लानायसो। बेवहाय गोदौनाय बा माबा मोनसे सोरनिबा माबा मोनसे फाव फान्दायनि खुनु माबा मोनसे परिबेस फैया। दा बाथ्राया बेनो, जों थोंजोङै बुंनांगोन, जोङो सिगाङावहाय आफाद दाजेननाय, आफाद सोरजिजेननाय, आफादा जेब्लानिफ्राय जोनोम जाजेनदों बेवहाय जोंनि थाखाय गार्जेनफ्रा साफाल'मोन। खिन्थु फैनानै गेजेर ससेयाव जेनेबा जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि गोरोबलायनो हायैयाव, एसे एनै गोरोन्थिफोरखौ बुजिलायनो हायैयाव हयथ' जोंनि गेजेराव थेर बेथेर जालांनायनि माखासे परिबेसानो जोंनि मेन गोरोन्थि आरो। दा फैबाय सुक्ति जाबाय। सुक्ति जानायावबो साननानै ला बिदा फंबाय साब्रै, न'खर मोनब्रैनि गेजेराव साफ्रोमबोनि नाजानाय, दैदेनगिरिफोरनि हेफाजाब मददजों बा सरकारनि नाजानायाव जों बेखिनिखौ ज' जालायनानै मोनसे सुक्ति, मोनसे एग्रिमेन्ट खालामलायनो हानायाबो गोरलै नङा। बेनिफ्राय देरसिन जेबो गैया। दा जोङो सुक्ति एग्रिमेन्ट खालामलायनो हाफैनानै टेबोल गंसेयाव जिरायलायनानै साइन होलायनानै जुदि सुक्ति खालामनो हाबायब्ला, खिन्थु दिनै राजनितिकखौ जुदि बिथा खालामनानै गावजों गाव जुदि खैसाराव गोग्लैदों होनना बुंब्ला गावबा गाव बेक्ति पार्सनेल माबायावसो गोग्लैहैगोन आरो बियो। खारन राजनितिकआ रावखौबो थुब्ला-थुब्लि बा माबा मोनसे खालामनो रावखौबो थांखिनानै बुङा। बेखौ गावबा गाव बेक्तियासो बानायनानै लायो। खारना जाहैबाय, सुक्तिखौ सोर खालामा, एग्रिमेन्टखौ सोर खालामनो गोसो जाया। एग्रिमेन्टखौथ' जेनेबा संगठन हिसाबै खालामबाय, थिगैनो गार्जेन हिसाबै जोंनि थाखाय बिथांमोनानो जों दैदेनगिरि, बिथांमोनानो जोंनि थाखाय गार्जेन। थ' लास्टआव फैयै सुक्ति जाखांनायनि उनाव गावजों गाव आरो थेर बेथेर जानायनि मोनसे परिबेस फैबावबाय। दा बे परिबेसा जुदि फैयोब्ला, खारन नोङो समाथ' नोङो सोरनिबा थाखाय ओरैबायदि मोनसे हाहांखार आरो राजनितिकआ बेबायदि समखौनो नेबाय थाखायो। जाय राजनितिकआ बेखौ मोनसे सम आरो खाबुखौ लानानै बेखौ नेनानै थाबाय थाखानायखाय, जोंनि गेजेराव थेर बेथेर जानायखाय जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ सेरखाय बेरखाय खालामनो हानायानो बिसोरनि थाखाय मोनसे प्लान पलिसिखा। दा बिनि गेजेराव जोङो गोरोबलायनो हाला, अनलायलायनो हाला, बुजिलायनो हाला, बेजों बै टेबोल गंसेयाव जिरायलायनो हाला, बैनि साननायखौ बे हजम खालामलायनो हाला। जायनि थाखाय बेखिनि माबायावहाय जोंनि गेजेराव जोंनि साननानै ला एक्स-एनडिएफबिनि माखासे परिबेसा राजनितिकजों माखासे दोहौ थानायनि खारना बेनो आरो। दा जों थोंजोङै बुंनांगोन, जोंनि दैदेनगिरिफ्रा जुदि थोंजोङै जुदि ज' गथा थायोमोनब्ला, जोंनि जेरैबायदि एग्रिमेन्टआव जेरैबायदि मावनांगौ दफाफोर दङ, बेखौ जोङो जयै खौसेयै मा दंबावो, आद्रा मा दं, मावबाय थादों मा, मावलांखो मा, बेखौ जों जुक्ति होनानै मावाखैब्ला बा मावनांगौ दंब्ला सरकारखौ जों जथेस्थ' प्रेसार होनो हायोमोन। दा दिनै जोङो बुंनांगोन, जोंल' बुंनानै मा जानो, खिन्थु जोंनि गेजेराव थेर बेथेर जाबाय। दा जोङो सुक्तिखौनो सोरबा बखिग्रा थाबाय, सुक्तिखौनो मुगैग्रा थाबाय। दा जाय बिथांमोनानो सुक्ति खालामग्रा, बै बिथांमोनानो जुदि सरकारनि बिरोधि बा एग्रिमेन्ट सुक्तिनि जुदि बिरोधि खोथा बुङोब्ला जों सोरखौ दाय हमगोन? दा समाजासो बिजिरगोन बेखौ, रायजो राजासो बिजिरगोन बेखौ। एग्रिमेन्टआव सोर दंमोन, सुक्तिखौ सोर खालामा, एनडिएफबिनि गार्जेना सोरमोन, एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा सोरमोन, आरो बे सुक्तियाव सोर दंमोन, बेखौ जाय मानि जोंनि बर'नि जारिमिनासो फोरमायसिगोन आरो। खारन जों बेक्ति हिसाबै बेखौ जोङो जुक्तियाव जेनेबा बिनि एन्सारखौ होनांगौआ गोरलै नङा। जों थोंजोङै जों बेखौल' बुंनो हायो, जोंनि दैदेनगिरिफोरनि खौसेथि गैयिनि थाखायनो बेफोरबायदि राजनितिक खैसाराव जेनेबा राजनितिकआ बा राजनितिक दला जोंनि उन खारफानायनि खारना बेनो आरो। खाबु लानायनि खारना बेनो। दा जों जुदि जुक्ति खौसे जुदि दंमोनब्ला हयथ' जोङो मोनसे गोगोम गथा गेलेबा गेलेगोन, गेलेयाबा थागोन। बेयो मोनसे संगठननिसो मोनसे माबा नालाय, गेलेनायाबो गिदिर बाथ्रा नङा, जिरायनानै थानायाबो जेबो गिदिर बाथ्रा नङा। जिरायनानै थाब्लाबो लाब दं, गेलेबाबो लाब दं। जिरायनानै थानायबा थारमाने जोंहा बुंनो हागौमोन, जायफोरा रुलिं गभर्नमेन्ट सरकार सोलिबाय थादों बिथांमोनखौ जों प्रेसार होनो हायोमोन। बोरो सुक्तिनि खामानिया मावगोन ना मावा, माब्ला जागोन, दा बेफोरखौ जों प्रेसार होनो हायोमोन आरो। दा बाथ्राया जाहैबाय खाफाल गाज्रि, जोङो जेरैबायदि मोनबोबाय थादों, जों सिगाङाव जेरैबायदि जों खौसेयै सोरबाया थैदोंब्लाबो जोंनि गेजेराव दुखुआ दान्दिसेल' जों सानना लायोमोन। सोरबाया गोमादोंब्लाबो बेवहाय जोङो जोंनि थाखाय खाफाला बेनोखा होननानै जों सानना लायोमोन। जेनेबा जोङो न' बां गारनानै जों जुदि एसेबां बोसोर जुगे जुदि बनबास खाथिनो हादोंब्ला, जोंनि मोगथाङाव जेनेबा जों समाजजों गोरोबनानै फैनायाव साधारन जेनेबा फंसे फंनै बाथ्राखौ लानानै पलिटिक्सनि बाथ्रा लानानै जुदि गावजों गाव सेरखाय बेरखाय जानायनि खारनानो जाहैबाय
जों जुक्ति जेनेबा लिडारफोरनि खौसेथि गैयिनि थाखायनो बेफोर समस्या बारानिफ्राय बारा जालांदों। बेनिखायनो आं खावलायदों सिगांफ्राव जालांबाय गोरोन्थिया मानसि हिसाबै जाखायो, हयथ' गोरोन्थि मावोब्ला निमाहाबो थाखायो। जोंनि गेजेराव जेनेबा जों बिदा फंबायखौ बा जोंनि एक्स एनडिएफबिनि माखासे केडारफोरखौ मोखां नायनानै लिडारफ्रा जाहाथे सोरबाफोर गोरोन्थि मावदोंब्ला थोंजों लामाजों मावनो थांनायाव जाहाथे गावनि भुलफोरखौ सिखार लायो, जाहाथे मावनो ओंखारबोयो। नङाब्ला बिनि दायनिगिरिया रायजो राजानि हाजार हाजार थै जिउ बावनाया, नोंनि लोगो असे आंगो लोगोआ खास्रि बिस्रि बुथारजानाया, आर्मि पुलिसजों बुथारजानाया, सोरबाया जेलाव जोबजानाया, सोरबाया रान्दि जानांनाया, बेफोरनि खास्रि बिस्रि फाबा जोंनि गेजेराव जों गोग्लैगोन। खारन बिनि दायनिगिरिया जोंनावनो जाहैगोन। खारन जों खौसेथि गैया, खौसेथि गैयिनि थाखायनो दिनै सुक्तिया जों दान्दिसेनि थाखाय जों खौसे जाफ्लाबाय, सुक्ति जाखांनाय लोगो लोगो सेरखाय एरखाय जाबाय। समाजाथ' जों बेखौ मालाबाबो लाय होनाय नङाथ'। दा बेनिखायनो आं खावलायदों जाहाथे जोंनि मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो दैदेनगिरि जों बिथांमोनखौ जों मोजां मोनो, फोथायो। जायफोरा जेरावखि पार्टियाव थाया मानो, जाय पलिटिक्सखौ मोजां मोना मानो, जाहाथे एनडिएफबिनि माखासे समस्याफोरखौ समाधान खालामनायाव जाहाथे नोंथांमोनहा बा जोंनि दैदेनगिरि सारमोनहा हेफाजाब आरो मदद होयो। बेवहाय पार्टिया जोंनि थाखाय देरसिन नङा, पार्टिया मोनसे टेम्परारि। जाथि हिसाबै जोंनि मावनो गोनां माखासे खामानिफोरखौ मावनानै होनायासो जोंनि थाखाय देरसिन खामानि। खारन नोङो बुंनो थाङोब्ला जोंनि समस्याया जेबो गिदिर बाथ्रा नङा। जों जाय बर'लेण्डखौ लानानै, जाय बर' हारिखौ लानानै, जाय बर' समाजखौ लानानै जों दिनै बोसोर बोसोर जुदि सेक्रिफाइस खालामबोबायब्ला, खिन्थु जों बे साधारन पलिटिक्सखौ लानानै गावजों गाव सेरखाय बेरखाय जानाया जोंनि बेसेबा गिदिर गोरोन्थि जागोन। दा बेनिखाय आइ आफा बिदा फंबाय जायफोरा जातिनि नामाव भुगिबोबाय, बैफोरनि मान मर्यादाफोरखौ दोननो थाखाय जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा खौसे जायो, बेखौ आं खावलायदों। आरो भबिष्यतआव जाहाथे जोंनि गेजेराव दाङा बाजिया फैया, दा बेखौ आङो आंनि व्यक्तिजों लोगोसे एक्स एनडिएफबि जानानै आं बेखौनो खावलायगोन आरो गले गले खावलायबाय थागोन। खारन आङो गावजों गाव दावराव दावसि दाङाबाजिखौ आं मोजां मोना। खारन जोंनि गेजेराव थैलायनाय बुथारलायनाय, थैनि मोनसे बुलि होलायनाय बे परिबेसा गैला। दा मोजां समाज दानांगौ, मोजां गोग्गो आबहावा लाबोनांगौ, जोंनि गेजेराव रोङैखौ मोनसे गोग्गो समाज लाबोनांगौ। गोदोनि समाजखौ रुजुवाबालानो जोंनि दा गोनोखो जेरावनाखि दा बहुद एडभान्स जुगा, इलेक्ट्रनिक जुग, जोङो नुफेरैखौबो जों नुगोन, मोननो थाङैखौबो जों मोनगोन। जेरावनाखि बे जुदि समाजानो जुदि गुस्लायलांबायबा, जोंनि साननाय हनायफ्राबो जाहाथे सानफा एफा सोलायनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा भुल गेना गोरोन्थिफोरखौ गावबा गाव सिखार लानो जाहाथे खौसेथि जाफिनो। खौसेथि जानायजों लोगोसे जाहाथे जोंनि माखासे मावनांगौ आद्रा थानाय बा जायफोरखौ जों मख'नांगोन, जोंनि दैदेनगिरि जोंनि गार्जेन, जायनि थाखाय एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारिया दिनै जेलाव दङ। जोंनि मेन समस्या बेनो, गां नुजाखानाय। बेफोरखौ जाहाथे जों बयबो गनाय गैयै बेखौ जोङो फोथाराव थानानै जों बेखौ बुंनो हाया। बेखौ जों नाजानाय थायोब्लासो जों बेखौ मोगथां महराव मोनगोन। खारन जोङो बेखौ जुदि जों मावना होनो हायाब्ला, बिनि गोरोन्थिखौ जों सुख'नो हानाय नङा। बेनिखाय जों खौसे जोङो लिडारखौ जों लिडार मानियो, दैदेनगिरिया दैदेनगिरियानोखा, जेब्लायबो जों मानिबाय थागोन। जाहाथे भुल बुजाबुजिखौ खेबसेबाव नागारलायनानै जाहाथे जों खौसे जानानै सरकारा जेखि दाया, जायखि सरकार जाया, इउपिपिएलआनो जा सोरबायानो जा, जाहाथे सरकार जाय सोलिबाय थादों सरकारखौ मदद होयो। दानि बिटिआर सरकारखौ जायफोरा दैदेनदों, मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङानो दैदेनबाय थादों, जाहाथे बिथांखौ सापर्ट होनानै गोसोआव बेक्तिसा मैला थाथों, खिन्थु माखासे सुक्तिनि माखासे खामानिफोरखौ मावनो थाखाय बिथांमोना साखाफारा जानानै थाथों होननानै आं खावलायबाय। नंगौ, जों नोंथांमोननि गेजेराव उनसंनाय हाबाफारिनि गेजेरजों जों सावरायबाय थादों। मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जे गुबुन गुबुन समाव जोङो सोनखारिनाय बा बारग' एनडिएफबिफ्रानो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बे समाव सम बुंनो नागिरो जे बे गोरोबथाया बा गोरोबथाखौ गनायनो हायैबो जों नुनो मोनदों आरो बेखौ लानानै बे गोरोबथिया गोरोन्थि गोरोबथा जानायबो होननानै बुंनायखौ नुनो मोनो। सम जों बे समाव खौरां मेलनि गेजेरजों दैदेनगिरिफोरखौ, सोरखारखौ रायनायखौबो जों नुनो मोनदों। नाथाय समस्याया सोरनि? बे समाव एकर्डखौ मावफुंगोना सोर? जेरावनो सोरखारखौ गोबां बाथ्रा बुङो, बिथांमोनखौ नोङो सोनखारियो आरो सोनखारिखांनायनि उनाव जे बिथांमोननि समस्या, बारग' एनडिएफबिनि जे थाबोनाय, जे जेलाव थाबोनाय दैदेनगिरि बिथांमोन आरो थानाय जेखिनि
जे केसफोर दा बेफोरनि थाखाय सोरखारखौ माबायदि मावफुंजानायखौ लुबैयो मोनथिनो थाखाय आखायाव लागोन नोंथांनिफ्राय। बेखौ जों सिदायै बुंनो हायो। दिनै जाय सुबुंफोरा दिनै बे जि एकर्ड जि बे सान्थि सुक्तिखौ बे जि एग्रिमेन्टखौहाय नंखाय बा गोरोन्थि बा जायाखै होननानै बुंदों, बियो एकदम लाजिथाव, मुगैथाव, एकदम दुखुनांथाव बाथ्रा। जाय बिथांमोना बिदि सानो बिसोरो एकदम माने साननो रोङि मोनसे सुबुङाव माने गोग्लैयो आरोखि। बेखौ जों नुहुरो। जों बे एकर्डखौ जों माब्लाबाबो जों नेग्लेक्ट खालामनो हाया। जोङो बेयावदि बेसेबां थै बावसोमनानैहाय खस्थ' भुगिनानै जों सेक्रिफाइस गावनि अन लाइफखौहाय जोङो सेक्रिफाइस खालामनानै जोङो मावनानै जों स्ट्रागोल खालामनानै जि एकर्डखौ जों खालामबाय, बे एकर्डआव सोरबा सासेयाल' खालामाखै, मोनफ्रोमबो आफादा बेयाव ज' लोगो नांनानैहाय मोनसे अस्थदारि NDB संगठनखौ लानानै दिनै मोनसे पिस एग्रिमेन्ट बेखौहाय खालामनाय जादों। बेयावहाय जोंनि नांगौ बायदि गासैबो क्लजफ्राव जोंहा दंजोबो। जों बेखौ मावफुंनो हायोब्लानो जोंनि गासैबो थांखि बिथांखिया जाफुंनानै फैजोबगोन। जाय बिथांमोना दिनै बिटिआर एकर्डखौहाय गोरोन्थि एबा नेग्लेक्ट खालामदों, बिथांमोना बेयावहाय जाथि हिसाबै जेबो बेवहाय कन्ट्रिबिउसन एबा बेयाव जेबो सोमोन्दो गैया, बेखौसो जों नुहुरो आरो। जों बेखौ माब्लाबाबो जोङो नेग्लेक्ट खालामनो हाया। जायहा खालामदों बिथांमोना एकदम मोनसे जाथिनि बिरुद्दि बा जाथिखौ मोजां मोना। जि मोनसे समायाव जोङो बर'लेण्ड नांगौ होननानै जोङो संग्राम खालामनानै जोङो आन्दलन खालामबोदों, आर्मसजों स्ट्रागोल खालामबोदों। बेनि उनाव जोङो पिसटकनि थाखाय जोङो 2005 सनावहाय जोङो फार्स्ट जनाव जोङो NDB हिसाबै जोङो सिजफायार जोङो लादों। जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारजों जोङो पिसटक जोङो जाबाय थादों। बेनि उनाव 2020नि 27 जानुवारियावहाय मोनसे पिस एग्रिमेन्ट जोङो खालामनो हादों। दा बे पिस एग्रिमेन्ट खालामनो हानायाव जोंहा खोब रंजाथाव बा खोब मोजां मोनसे बे एग्रिमेन्ट जोंनि थाखाय, बर' हारिनि थाखाय। मानो होनबा जि जोङो सेक्रिफाइस खालामबोदोंमोन, जों बिनि गासै मोनफुंनांगौ जोङो माखासे जोंनि बर'नि इसुखौ, जोंनि जाथिनि इसुखौ, हादोरनि इसुखौ जोङो मोननो हादों। दा जोंनि मेन उद्देस्यआ बेनो, जि जोङो पिस एकर्डखौ खालामनानै जोङो लानानै फैबाय, जि जोंनि क्लसेसफोर दङ, बेखौ जोङो मावफुंनांगौआसो जोंनि मोनसे गिदिर मोनसे खामानि। दा बेयाव जोङो मावफुंनांगौब्ला जोङो दिनैहाय बेरेखा मोनसे हानजाजों थानानै बा हारसिं माबा मोनसे बिबेकखौ लानानैहाय गोदाव सोराव खोथा आबुल थाबुल बखिनानै बुङोब्ला जानाय नङा। दिनै केसनि बेलायावहाय सोरबा गभर्नमेन्टखौ जोङो अबदस्थ बा गभर्नमेन्टनि अपोजिट जानानै जोङो गभर्नमेन्टखौ रायनानै जोङो बे सासे जेलाव जोबजानानै दङ बा गोबां सुबुंफ्रा जोबजानानै दङ, बिथांमोनखौ बख'नो थाखायब्ला जोंनो मोनसे पलिटिकेल पावारनि जोंनि थाखाय गोनांथि दङ। जोङो पावारनि सायाव पावार नांगौ आरो बेखौ गासैबो खामानिखौ मावगोना एकमात्र सरकारासो मावगोन। बेयाव रावबो प्राइभेट सोरबा बेक्तिया, सोरबा मोनसे संगठन बा पार्टिया बेखौ बख'नो हाया। जोङो बेखायनो जि दा रुलिं गभर्नमेन्ट जि थांखि मावनो थाखाय लादों, दा बिथांमोनखौ जोङो बेयाव सापर्ट होनांगौ। जोङो जि UPPL रुलिं गभर्नमेन्ट, दा बेखौ जोङो सापर्ट होनांगोन। आरो जिनाखि दा फैबाय थादों बिसायख'थि, जोंनि NDAनि जा केन्डिडेट जयन्त बसुमतारी, बिथांखौ जोङो सापर्ट खालामनांगोन। दिल्लीयाव बिथाङा खुगा सिनांगोन। जों दिनै मावनो गोनां खामानिखौ जोङो मावफुंनांगोन। दा आं बेखौनो लुबैदों, दिनै जाय बिथांमोना जोंनि संग्रामनि समायावहाय जि पिसटक जोङो जाबाय थादोंमोन, बे समायाव जाय बिथांमोना दिनैहाय बर'लेण्डखौहाय जोंनो नाङा, बर'लेण्डआ दिनै 100% जाया होननानै बिथांमोना बे खोथाखौ बुंबाय थादोंमोन। बिथांमोना दिनैहाय जि पिसटकनि उनावहाय जोंहा मोनसे सान्थि सुक्ति जानानै फैबाय। बिनि उनाव बिथांमोना मोनसे गोबां षड़यन्त्र खालामगासिनो दङ जे NDBखौ लानानैहाय ओरै खालामनानै बिथांमोना दिनै सुक्तिया नङा, सुक्तिया जाया। बिथांमोना जे सुक्ति जानाय लोगो लोगो बिथांमोनाबो वेलकाम बानायदोंमोन। जोबोद मोजां, जोबोद बे जोंनि बे सुक्तिया जोंनि दिनै बर' हारिनि थाखाय बिथांमोनाबो बाख्नायदोंमोन। दिनै बिथांमोना गावसिनि लाबालाबनि थाखाय, आं बोरै बुङोब्ला आं सासे पलिटिसियान मानसि, आं दिनैहाय रुलिङाव गैया, आं जेननानै दङ, आं माबोरै देरहाफिनगोन बेखौ लानानै गोबां षड़यन्त्र बानायो। नाथाय जोंनि मानसिफ्रा, आङो बेखौ खावलायनो सानदों दि जोङो बारग' NDB जानानै साफ्रोमबो जेसेबांनाखि जोंनि
बारग' एनडिबिफोर दङ जोंनि बे बिटिआर हालामाव आं बिथांमोननिसिम बे मेसेजखौनो हरनो सानदों जे दिनैहाय सरकारनि अनगायै जों जेबो केसनि बेलायाव माबा मोनसे जोङो क्लजफोरनि जोंनि बे मावफुंनांगौ माखासे फसंथानफोरखौ मावनांगौब्ला जोङो गभर्नमेन्टनि अनगा जों जेबो खामानि मावनो हाया। दिनैहाय जि रुलिं गभर्नमेन्टआ जोंनि थाखाय थांखि बिथांखिखौ लादों खोब मोजां। दिनै गोबां बिदिनो फसंथानफ्रा दिनै मावफुंजाबाय। जोंहा गोबां गिदिर गिदिर मोनसे इन्सटिटिउसनफोर मावफुंजाबाय, मेडिकेल बेफोरनो मावफुंजाबाय, गोबां स्कुल भेन्सार स्कुल, गोबां कलेजेस गासैबो गोबां जायगायावहाय मावफुंजाबाय। गोबां साखरि बाखरि दिनैहाय बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेननायावहाय गोबां सुबुंफ्रा दिनै बेबायदि सुबिदाखौ मोननो हादों। दिनै जोङो बारग' एनडिबि हिसाबैबो जोङो गोबां सुबिदाखौ जों मोननो हाबाय। जोंनि गेजेराव गोबां जौगानाय सफैबाय। गोबां दिनै लाइमोनफ्रा मोजाङै सान्थियै फरायनो हाबाय। दिनैहाय गोबां जोंनि आसनिफ्रा जि रुलिं गभर्नमेन्टआ आसनिखौ लादों बेयाव गोबां जोंहा गोजोननाय दङ। एपिएससि दिनै फ्रि कचिं होदों, इउपिएससि दिनै फ्रि कचिं होदों। गोबां समाव थांनाय बोथोरफ्रावहाय जोंहा जेबो बर' जाथिनि गेजेरावहाय रावबो जोंहा आइपिएस एपिएस खुनु अफिसारफोर जोंहा ओंखारामोन। दिनैहाय सोरबा एपिएससि माने एग्जाम होनानै दिनैहाय एसिएस अफिसार जानो हादों। बेबायदिनो सोरबा इउपिएससि पास जानानैहाय सोरबा आइपिएस, सोरबा आइएएस, सोरबा बिदिनो जानो हादों। गोबां बेफोरबायदि मोनसे जोंनि जौगाथाया फैनो हादों। खिन्थु थांनाय 17 बोसोर बिपिएफ सरकार खुंथायनि समावहाय खुनु बेबायदि जेबो जोंहा सुबिदा गैयामोन आरो बेबायदि जोंहा खुनु जौगाथाय बेबायदि मोनसे नुथायबो गैयामोन। दिनै खोब बाख्नायथाव। बेखायनो आं साफ्रोमबो जोंनि बारग' एनडिबिफोरखौ आं मोनसे जोबथा आं खावलायदों, दिनै जोङो सरकारनि अनगा, रुलिं गभर्नमेन्टनि अनगा रावबो जेबो मावनो हाया। बेखायनो जोङो सापर्ट होनांगोन। जि रुलिं गभर्नमेन्ट दङ बिथांमोनखौ सापर्ट होनांगोन। आरो जोङो बारग' एनडिबि हिसाबै जोङो मोनसे इउनाइटेड मोनसे फराम हिसाबै जोङो मोनसे गठन खालामदों। जोङो जयै इउनाइटेड होनोब्ला जोङो खौसेथिखौ जोङो देखायनाय जायो। जोङो इउनाइटेडै थानानै जि जोङो सुक्तिखौ बानायबाय, जाय सुबुङा दिनैहाय इउनाइटेड फराम हिसाबै जोङो थानानैहाय जाया बिनिफ्रायहाय बायरे माने गुबुन साइडजों थाङो, बिथाङा बे सुक्तिखौ बिथाङाबो नेग्लेक्ट खालामनाय जागोन। दा बिथाङा माने बेसेबां खस्थ' खालामबोदों बिथाङानो माने नेवसिनाय जागोन। जाहाथे बेखौ खालामा। जोंनि बर' बिमानि खोथा दङ। जोंनि गोबां जोहोलाव सिख्लाफ्रा दिनै थैनो गोनां जादों, बिमाफ्रा थैनो गोनां जादों, गोबां रान्दि गोबां बिदिनो दुखु खस्थ' जानो गोनां जानांदों। बेखायनो आं खावलायदों, जों दिनै जिनाखि मावबाय थादों जोंहा गोबां मोनसे बे गोग्गाथाव गोजोनथाव बाथ्रा। आरो बेबायदि खुनु थांनाय समफोराव जेबो सान्थि जेबो गैयामोन। जोंनि थाखाय दा खोब गोबां सान्थि मोनसे परिबेस बेयो सफैबाय। आं बेखौनो जोंनि जेसेबां जोंनि मावफारि बा मावथि लोगो नोंथांमोन, जोंनि इउनाइटेड फरामनि जेसेबां सुबुं बा जोंनि बारग' एनडिबि बिथांमोननिसिम आं बेखौनो खावलायहरबाय। जों नुनो मोनदों जिहेथु बिटिआर एकर्डखौ बा गोजोन गोरोबथाखौ बे समाव गनायना लानो हायिफोरा, जाय बिथांमोना बे समाव बेखौ गोरोबथायाव एग्रि गैया होनना बुंग्रा मानसिफोरा, दा बिथांमोना उदां अख्राङाव फैबाय। संग्राम खालामफिननो हागोन ना हाया बिथांमोना? नोंथाङा सानो नामा जे बिथांमोना फिन आरोबाव बे एकर्डखौ गोरोन्थि जादों होननानै बिथांमोना संग्राम खालामफिननो गोहो दंना गैयानो? बेथ' जाथावना इसिबां बे जोंनि नुथायाव बे नङा। दिनैहाय जोङो जि सुक्तिखौ खालामबाय, जोङो समाज आरो बोथोरजों गोरोबनानै जोङो खामानि मावनांगोन। जाय बिथांमोना बे सुक्तिखौहाय जायाखै होननानै मोनसे मुभमेन्ट बा आन्दलन बा स्ट्रागल बा भायलेन्सजों सोरबाया खामानि मावनानै गोदानै मोनसे सुक्ति खालामनो सानदों, बे मालाबा जोंनि मोगथाङाव फैनाय नङा। दिनैनि बे बोथोरा, दिनैनि बे परिबेसा थांनाय समफोरबायदि मोनसे परिबेस नङा। बे मोनसे जोबोद जौगाथाय मोनसे बे बोथोरा। दिनैहाय जोङो बेबायदि मोनसे नांनानै फिन मोनसे हाथियारजों नांनानै फिन जोङो मोनसे भायलेन्सजों फिन नांनानै मोनसे हादोर बा मोनसे सोरजिनो हानाय जोंहा खुनु फिउचारावबो जों नुहुराखै। आरो दानि परिबेसा बिदि नङा। जाय बिथांमोना बेबायदि मोनसे सानदों, बिथांमोननि साननाया जोबोद मोनसे नार' माइन्डजों बेखौ साननाय जागोन। दिनै जि सुक्ति जोंहा बेनो माने जोंहा गोबां बुंनो थाङोब्ला बेनो माने गोबां जोंहा जि नांगौ बेखौ जोङो मोननो हादों, जोंखौ फोथायदों। जों दिनै मावनांगौआसो जोंनि सायावहाय सोनारो। मावनांगौ, जाय मावनांगौ बे दिपेन्ड जोङो खालामनांगौआ बे जोंनि सायावनो। जों बे खामानिखौ मावनांगोन। अब्लासो बे गासैबो जोङो मावनायजोंसो जोङो बेखौ मोनफुंलांनो हागोन। एकर्ड
नि जे दफा मावफुंनायनि थाखाय बारग' एनडिबि बिथांमोनखौ नोंथाङा माफोर खावलायनो गोनां दंमोन? एकर्ड मावफुंनायनि थाखाय बा एकर्ड जिखिनि दफाफोर दङ बे दफा मावफुंनायनि थाखाय बे समाव बारग' एनडिबिफोर जाय बिथांमोना आलाय सिलाय जानानै दं, गुबुन गुबुन जायगायाव बिथांमोना थाहैदों, थामहिनबा बिथांमोना राजखान्थि दोलोफोरजों गोरोबफानानै दङ, बे समाव नोंथाङा बे एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय बारग' एनडिबिफोरखौ खौसेथि जानो थाखाय खावलायगोन? औ, आं बेखौनो खावलायदों। दिनै जोंहा एकर्डआव जि क्लजफोर दङ, जि धाराफोर दङ, बेखौ जोङो मावफुंनो गोनां। दा बेखौ मावफुंनांगौब्ला जोङो खौसेथिखौ जोङो लुबैदों, जों खौसेथि थानांगोन। जुदि खौसेथि थायाब्ला जि जोंहा एकर्ड खालामनानै लाबोनाय बे खामानिखौबो जोङो मावफुंनो हानाय नङा। जों खौसेथियावसो गासैबो जों खामानिखौ मावफुंनो हायो। आं खावलायदों जेसेबांनाखि दफाफोर दङ, जोंनि मावनांगौ खामानिफोर दङ, बेखौ मावनो थाखाय जोङो ज'यै जोङो खौसेथि जानानैहाय जोङो बे मावनांगौ, जोङो सापर्ट होलायनांगौ, आं बेखौनो खावलायदों। नंगौ, जों नोंथांमोननो उनस'नाय हाबाफारि नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों। मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जे फैबाय थानाय, थामहिनबा बे समाव लक सभा बिसायख'थि, बे बिसायख'थिया बावैसो साननि उनावनो जागोन। बेवहाय नुनो मोन्दों, बेवहाय गुबुन गुबुन राजखान्थियारि दोलोफोरा गावबा गावनि जे राजखान्थियारि फोसावदिंफोरखौ जों फोसावनायखौ नुनो मोन्दों। बारग' एनडिबिफोरनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे बिथांमोना मा थांखि लादों, सोरबायदि बिजाथिखौ लुबैयो बिथांमोना, आरो माबायदि बिजाथिखौ मोनोब्ला बिथांमोननि जे जेंना जेंगोना बेखौ सुस्रांनो हागोन होननानै बिथांमोना फोथायो, आरो दा बिथांमोननि साननाया मा, मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन। नंगौ, मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जे मा बुंगोन बे समाव। आरो खुलुमनाय जासिहरबावबाय। जोङो दिनै बारग' एनडिबि सोद्रोमाफ्रा जोङो मोनसे थांखि लादों। दानि फैबाय थानाय जे इलेक्सन, बेवहाय जोङो एनडिएनि जे सापर्ट, इउपिपिएलनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारी, बिथांखौहाय जोङो सापर्ट होनो थाखाय जोङो थि खालामनाय जादों। थांखिया बेनो, गोबाव सम जोंनि जि मा होनो एमपिनि जि सिट, बियो जोंहा खोमानानै लानो गोनां जादोंमोन। दिनै मोनसे परिबेस फैदों, बे सिटखौहाय जोङो बोखांफिननो हानायनि जोंहा मोनसे थासारि फैदों। जोङो बेखौ खोमानानै लानो सानाखै, जोङो बेखौ रिकभार खालामफिननांगौ। बेखायनो बेखौ रिकभार खालामनोब्ला जोङो साफ्रोमबो गोसो मोदोम होनानै जोङो सासेनो भट होनांगोन। बेवहाय जोङो जाथिनि खोथा सिन्था खालामनानै बेखिनि डिसिसनखौ जोङो लानांगौ, आरो जोङो गासै एनडिएबि माखासे जोंनि सोद्रोमाफ्रा दिनै बेयाव सफैनाय चिरां आरो क'क्राझारनि एनडिएबि सोद्रोमाफ्राबो बे थांखिखौ लादों, जोङो बेखौनो सापर्ट होनांगौ होननानै। आरो जोङो नोंथांनि जि सोंनाय बायदि जे एनडिएबिनि जि समस्याफोर बेखौ माबोरै सल्भ खालामगोन होननानै जोङो आसा खालामदों। जोंना दिनै एनडिएबिफोरनिया गोबां दिनै प्रब्लेमा दाबो दङ। जोंना केसफ्राबो उइथड्र जायाखै, ओमफ्राय लोगोसे जोंना जेलाव थानाय गोबां सोद्रोमाफोर दङ, बिथांमोनखौ बरननो हायैनि थाखाय जोंहा गोबां बदनाम जागासिनो। जोंनि रुलिं गभर्नमेन्टआबो गोबां बदनाम जागासिनो, आरो केसफ्राबो दिनै उइथड्र जाजोबाखै। जोङो माखासे केसफोरखौ जोङो कालेक्ट खालामनानै जोंनो प्रमद बर' सारजों रायज्लायनानै जोङो साबमिट होबाय। मा होनो हिरेन नाथ बिथांनो साबमिट होबाय। बिथाङा डिसिफोरजों रायज्लायनानै आरो मोनफ्रोम थानाफोरावहाय खामान हरनानै बे केसफोरखौ उइथड्र खालामनायनि खोथा, इलेक्सननि उनाव जायोना जाया बुंनो हाया, आरो गोबां केसफोर माखासे थालांबावदों, बेखौबो जोङो साबमिट खालामबावनांगौ। बे जोंना मेन प्रब्लेम एकदम केसनिया, थारमाने जोंनि गोबां गथ'फ्रा जोङो मावनानै जागौ, जोङो बेफार खालामनानै जासिगौ, जोंनि बे केसखौल' जोंनो उइथड्र खालामनानै हो, जोंनो रिहेबिलिटेसनबो नांबावला, जोंनि बे केसखौल' उइथड्र खालामनानै हो होननानै गोबां जोंनियावहाय माने मेसेज फैयो, जोंजों रायज्लायहरो, आरो जोंबो दुखु मोनफायो। ओमफ्राय बेनिखायनो जोंबो एकदम गोसो होनानै जोङो गोबां प्रमद बर' सारजों रायज्लायनानै बे केसफोरखौबो कालेक्ट खालामनानै जोङो हैबाय। दासिमबो उइथड्र जायाखै, खिन्थु रायज्लायगासिनो दं, जागोन होनदों। बिथांमोना एसियर होदों आरो जे थाबैनो जोङो उइथड्र खालामनानै होगोन। बेखिनिखौ जोङो बुंनो हायो। लोगोसे जोंना मा होनो मार्टिस फेमिलिफोरनो जोंहा एक्स ग्रेसिया जि होनायनि खोथा दङ, बेबो दिनै जोङो गेजेरबो फोनांनो हायाखै, माखासे जाहोगासिनो दङ, होलांबाय थागोन होनदों दफा दफा, थारमाने बेखौहाय। बिपिएफनि खुंथाय समाव 300ल' न'खरनो बिथांमोना रिहेबिलिटेसनखौ होनाय जादोंमोन, नाथाय बेनि गोजौआव 2 गुन गोजौआव
UPPL सोरखारा होबाय औ दाथ' 500हालागै 500सिमहालागै थांबाय जों मोजां मोनदों औ 600नि सायाव मोजां मोनदों उनाव बे आद्रा थानाय माखासेफोरखौबो होलांबाय थायोब्ला आरो साबसिन जाबावगोन आरो बे केसनि बेलायाव जोंहा जेलाव थानायफोरनि बेलायावबो जोंना प्रमद बर' सारा आखायाव लागासिनो बिथांमोना गोबां समाव मदद हरगासिनो केसनि माखासे फाइनान्सियेल प्रब्लेम बायदि रोखोमफोरावबो बिथांमोना मदद होगासिनो आरो उखिलबो मोजां उखिलफोरबो हमनानै दोननाय जादों हायार खालामदों बिथांमोना फाइट खालामगासिनो दङ जों आसा खालामदों माने थाबैनो फैथों उदां अख्राङाव जों बेखौनो लुबैयो बिथांमोना गोबां खस्थ' मोनबाय सिङाव थानानै आरो बिथांमोननि फरियालफ्राबो गोबां खस्थ' मोनबाय आरो बिथांमोननि फरियालफोरनो दा जोंना प्रमद बर' सारा माखासे न' बांफोरबो लुनानै होनाय जादों जायफोरनि माने न'खरफोरा बै न'खरनो औ न'खरफोरा जायफ्रा गैथारा जेलाव थानाय न'फोर गैथारा बिथांमोना माखासे आसनिफोरजों न'फोरबो लुनानै होदों बेबो बाख्नायथाव खामानि जों बिदिखौ लुबैयो ओमफ्राय बाखि खामानिफोरखौ मावबाय थागोन जोंना गोबां सोद्रोमाफ्रा माने भुल बुजिनानै थायो दाबो मानो केसफोरा उथाया बा बायदि रोखोम खोथा आरो ओमफ्राय जोङो बिथांमोनखौ बुङो मावगासिनो दङ जागोन जोङो इलेक्सननि उनावहाय फ्राय जाजोबगोन बायदि जोङो आसा खालामदों आरो बाखि आंनि बुंनांगौआ बेनो जाहाथे बिथांमोनखौ जाहाथे मदद होयो आरो बे जि जेंनाफोर बियो जाबाय थाथों जयन्त बसुमतारीखौ थोंजोङै नोंथांमोना मदद होदों औ जों थोंजोङै बिथांखौहाय मदद होदों बिथाङा देरहालांथों आरो बर'नि जि इस्युफोर बेफोरखौहाय दिल्लीयावहाय माखासे समावहाय बुंनो हाथों बिथाङा आरो बेयो जोंनि थाखाय मोजां जागोन जोङो बे गोबां सम गेप जानानै थाबाय जोंना बेखिनि लिंकआ दिल्लीजों जे लिंक बियो गैया जानानै दङ बे मोनसे मोजां सम खाम्फाया एकर्डखौ मावफुङा नामा खाम्फा बरगयारी BPFनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारी बिथांमोना गावसोर लाबोनाय एकर्ड होननानैहाय जोंनि बे NDFB फोरखौहाय नोंसोरहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया होननानै माखासे गोबां खोथाफोर जोंखौ आगोल बुंनाय जादों BTC एकर्ड औ जों माने गोसोआव दङ बुंजानायफोरखौ जेनेबा गोसोआव दङ जोङो बिथांमोननि एकर्डफोरखौहाय BPFखौ जों नुनो मोनदों बे समाव हुखुमारनाय बाथ्रा बुङो BTRखौ खोमोरनायनि बाथ्रा बुङो BTR एकर्डखौ बे समाव जुदि जों पावाराव फैयोब्ला बेखौ केन्सेल खालामगोन होननानै बिथांमोना बारग' NDFB हिसाबाव सिगनेटरि हिसाबाव नोंथांमोना बेखौथ' बिथांमोना बेबायदि बुंनायखौ जोङो मोजां मोनाखै आरो जोंहा बेवहाय साफ्रोमबो जोंनि जि दैदेनगिरिफोर बेवहाय जोङो बयबो माने गोसो जानानैहाय सालिजारि खालामखानानैसो जोङो बे एकर्डखौ खालामखानाय जादों बेयो मोनसे मोजां एकर्ड बिथांमोना गावसोरनि जे पलिटिकेल केरियार बेखौ लाखिनो थाखाय जोंखौ बेबायदि माने मिसलिड खालामनो रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो थाखाय बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो ओमफ्राय ओरै सिमा बारायनाय खोथाफोरखौबो बिथांमोना जाया होननानै बुंदोंमोन दा बियो जागासिनो दङ माखासे हानि प्रब्लेमफोरा सल्भ जाखांनायनि उनावनो बियो जानानै फैगोन बियो जासिगोन दा बिथांमोननि जे बाथ्रा बुंनाय बियो दा मुल्य गैयै जालांगासिनो बेसेन गैयै जालांगासिनो नुजासारगासिनो आरो उनाव जालांबाय थागोन बेबायदि जाबाय थायोब्ला बिथांमोननि थांनानै थानायाबो माने सोंथि जानानै फैगोन आरो नंगौ बिथांमोननिफ्राय फोरमायथिंदों जे क'क्राझार आरो चिरां जिल्लानि बारग' NDFB बिथांमोना फैबाय थानाय जे MP बिसायख'थि बे बिसायख'थियाव NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ बिथांमोना मदद होनायनि बाथ्रा बुंदों एकर्डनि दहाय होनानै बा एकर्डनि दफा मावफुंनायनि थाखाय बिथांमोनखौ हेफाजाब होगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों नंगौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे उनसंनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेराव नैबे समाव चिरां जिल्लानिफ्राय आरो क'क्राझार जिल्लानि जे बारग' NDFBफोर बिथांमोनजों लाबाय थादों बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौ नोंथांमोननो मिथिहोबाय सिगांनि समाव माबायदि थासारियाव बे ओनसोलाव रायजो जायोमोन बिथांमोना समाजजों ससाइटिजों थानानै दा माबायदि गोरोबनानै बे समाव रायजो जागासिनो दं BTR एकर्डनि जे दफा मावफुंनायाव सोरखारा माबायदि बिफाव लागासिनो दं बिथांमोननि जेंना सुस्रांनि थाखाय सोरखारा माबायदि बिफाव लाबाय थादों बेफोरनि सायाव नोंथांमोनजों उनसंनाय हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोबाय बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आं राकेश रामसियारिया नोंथांमोननो बे समाव बिथांमोननि जे गोनां बाथ्राफोरखौ नोंथांमोननो मिथिबाय गोजोन्थों
गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।